अरुणाचलाव बेरायनो फैदोंलै रायजोफोर जोङो गासिबो उफाय गैया न'आव बिराद बरिं मोनबाय थानायखाय आरो जों गोलोम बोथोराव जोबसिगोन गोलोम बोथोराथ' जोब्बायानो गोजां बोथोरा जोबगोन बेरायनो हाखाला गोलोम बोथोराव आरो साननैसो बावबाथ' आरो फेननि सिङाव थायाबानो उफाय गैला आरो स्टार बन्द खालामबाय माने बे सेसखा मन्दिरखौ नुहुरो माथो दानिया बिनिफ्राय नुहुरसै बुद्धिस्ट मन्दिरालाय बिराद मोजाङा बेयाव माबा जायोलै मेला जायो दा बैथिं दा बिबारबा नों बुद्धिस्ट मन्दिरखौ साबसिन नुहुरबावगोन नोङो बिनिफ्राय बिबारबा हेल' दाख्लि गालानि आरिजों मोनसे जों ओमफ्राय मनेलनि गारि मोनसे जोंहा गेलेनो फैखांबाय बेयाव मानसिफ्रा मोनसे जों आवसार ना बावसार बय जादोंमोन ओइ बिथिं जालाबायो बिरादनो न'खर न'खर जालाबायो फुजासोना बे चेकिंग क्या है अभी थांलाय नालाय एसे रायलायनो थारालै बिदि एसे गरमाव गाले इसोरो गावसोरखौ फरायनो बायदिलै दोनथ'लै आसामावलाय माथो गैया गैया हां गेलेयो होननायसो आं फैयाबो ओरैनो लोंनो फैनायसो आंथ' बिबाजै गोदानखायसो नायनो होननानै फैथारदों दे बुंना होब्रा एसे बेवबो मबाइलाव आया दाहाय जालांबाय थागोन र' बियो खालामदो बेनि न' होनबा सेट खालामना लाखिदो आरो मानो लाखिखो बिसोरलाय फाग्लाफ्रालाय जौ लोंनाय दंबा बेयाव मोरायनानै जौ लोंनाय नङा मा जाखो बेलाय बेनो न'आ मा लिरदोंब्रा बेवलाय फरायलाय बारानो खगारा खा बै सोमखोर हाजो दहाय फुङाव उमारिनो खिथादों थायाखैलै हजोंनिफ्रायसो ओंखारबोदों जों थांबायना रेसनसो लांफैदोंदां जानो हागौ थाब गानजा ओरै जोंसो निजिं मोजां दे भिडिअ खालामदों दा बिराद मोजां मारलै सयथि आरो इयावसो दंहैयो हनै बिसोरो दंसेयानो बेनो हा दंसेयानो बेयाव दं दंसिनाव दं सन्जय मोननियाव रुम भारा थाग्रा नंमारगौ नंनायालाय माथो खालामनो सन्जयानो फन खालामना खोन्थाहरखाबाय नामाब्रा लावसार जाग्रा मन्दिरखौसो नुबायसै माथो बबे बेयावनो दं बिथिं नङा दालाय इयाव गाखोहैबाय माथो बिल्डिंआव मोनबाय नामा थांजोबथारबाय नामा बेयाव बिल्डिंआव लाखियो बिल्डिं बिसोर खोन्थाबारा ने गावसोर खोन्थायालै गाहायाव दै दङ हाग्रा बारिनो मा नागिरनानै नुयो रायजोफोर हाग्रा बारियाव मा नागिरनो फैदों जोङो र' नायनि दाहायसो मिथिसिगोन दे रायजोफोर हाग्रा बारियाव जोङो अरुणाचलनि हाग्रा बारि दै बियो ओरैबायदि हाग्रा बेयाव मा मोनो इसोरसो मिथिगौ दै इसोर नायलांबाय था मै अमाखौथ' बुंनांला बिनि अनगायैबो मा मोनबावगोन नै जों गासिबो दङ राइफल गोनां गोजासो नैबे AK-47 लादों बियो ओइ दङ
Tuh. Ayo dong. Video. Hagra. थांगासिनो दं जोंनि हिमालय सेर-सेराव ओइया देखो देखो नायथारबाय नों लानानै दांबाय लोरबाय माथो खबला खबना दंफांफ्रानो मरा साजोबोलै हाजोआवबो जोंनि हायेनावसो मोजांसिन माथो थैलाजोब्बाय माथो बिसोरो दंफांफोरखौ फानलाजोब्बाय दांलै नै इखौ सोंदो जों थिखा लानायदो औ होनिखौ लबारखौ साबायनानै गय गायना फैनांगौ जागोनथ' आरो गया जायोथ' नै जायोब्रा गया बिराद मोजां जायो खोमथा जाखायो नै जोंनिथिंथ' मा रानब्राब जाजोब्बाय दा गयाथ' नै बिराद खोमथा गाहायावनो थायबावगोन बिसोर गयखौनो गायनांगौ एक्सुवेलि बिसोरो बिराद मोजां नुहुरमारोथ' ओइ मन्दिरखौ बे लामाजों दिनै खेबनै जाबाय आं बे लामाजों फैनो मोननाया मन्दिरालाय नुहुरबाय नुहुरो बेजों ओरै ओंखारलांजायोना एलाय ससान घाटसो ना मासोब्रा बेलाय स्कुल जोंनियासो थाफैना आसामनियासो फैना ए नंगौ दावबायनाय खालामबाय दाख्लै फैबा नैबेयावथ' बै एसे न'आव दंमोन ए इयाव दंमोन ए दा दङ गैलानो गैला दा नै बेफोरबायदियावबो हाबासो मा जाखो बेलाय बेनोथ' खाथियाव खादोंना खम जाना थायाना बिसोरो हाबनांगौमोन ना हाबनांसै नामा साफा देलै दावबायसिम थौग्रो लगाओ आरो लगाओ लामा सिङाव थाया दंग्राबो इयावथ' थादोंना आरो गय बारि साफा खालामग्रा आरो खामानि मावग्रा नांखागौ ना साफा खालामदोंदां लामाल' थाबायबाय जागासिनो बेयाव जि मोजां न' लुना दंफैयो बै मा हाजोआ जोंनि ना जोंहानि दंफाङा जोंहानि जेबो गैयालै औ थांबावोसो जायगायाव जायगायाव सहैबावो हले समायनाय नै जावलाबाय थादों हाग्राखौ एवलाबायदोंना दाराव गो दाराव
आच्छा नुदों दा बे साननैसोथ' नुयो दा नुनायालाय मानसिखौ नुयो दा मानसिखौ हिनजाव गोदान लाना फैदोंलै आफा बियो बेनाबो गथ'फ्रा गोदो गोदोर बेनाबो गोदो गोदोर दिगदार जायोना ओइ माबा अजा एसे रोङो दा रोङा बिदि रोंनाय गैया बेयाव बिदि रोंनाय गैया बेमार आजार जाबा औ जोंनि क्लास रेन्दुंलै बिसिगि बिनि सुके सिनायो दा नंगौ बेबो दाइमनाव फरायनो मोनदां मोजां रोंबाथ' बर'खौ बिदिनो थांगोन फिदिङा मोजांलै जायगा बयबो मालाय बर' भाषाखौ ने गोरोंसो मा लोगो मोनबाय नोंना बिसिगि दं माथो बेयाव बहाथो न'आ बेनोब्रा बेखौनोथ' होनदों बेखौनो आयं दाउ दंना गैया दाउ जाहा थांसै आलासि एसे नागिरहोदो बेयावनो जालांसै दे बिदिनो खालामदो टाइम पास खाम उखैदोंथ' आरो फुल फेसिलिटिलै मालाय बिसिनासो बन सन गासिबो हा बहा आयै जा मोजांलै फुख्रिया बिराद मोजां मोनो फुख्रिया बेयाव दंखाजोबो नै मा जानो देखायनांगौथ' आरो जोङो हाब आयं बेयाव ना दंना गैया आयं देराखै देराखै नोंलै नाया बरियालै सिङावथ' हा थागोन बे हासो बेखौ डाइरेक्ट ढालायनो हायाथ' ढालायबाथाय नाया थैयो सिंनि माबाखौ थालाखौ हाखौनो दोननो गोनां जायोब्रा हाखौनो दोननांगौ बिदिनो खालामदो बेयावनो संनानै जानानै एसे बेरायनोसै संसारा हाय गाइसमोन
आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय आं नोंथांमोननो थाल्ला थुल्लै खोन्थानो नागिरबाय रायजोफोर जोङो बेयाव फैनायनि जाहोना जाहैबाय सासे हौवायाबो हाबा जाखानाय आरो सासे हिन्जावाबो हाबा जाखानाय आरोखि बिसोरो गथ' गथायफ्राबो गिदिर गिदिरसै बिसोरहा थेवब्लाबो बिसोर सानैजों मोजां मोननानै बे अरुणाचल हाजोआव दोनखारबोदों आरोखि बेखौनो जोङो लोगो नांनानै नागिरनो फैदों रायजोफोर बे ससे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिबाय आङो गोजोन्थों।